बीते 10 जून हरि मोहन त्रिपुरा नाम के एक युवक द्वारा तिप्रामथा चेयरमैन यानी बुबाग्रा को निंदाजनक बात कहने वाली एक वॉइस रिकॉर्डिंग वायरल हुई थी। इसी को निंदा करते हुए जोलाईबारी ब्लॉक तिप्रामथा YTF की ओर से एक प्रेस कॉन्फ्रेंस का आयोजन किया गया। उपस्थित थे कलशिमुख सब जोनल चेयरमैन बलीसन त्रिपुरा, जोलाईबारी YTF प्रेसिडेंट मुहीचरण त्रिपुरा, जोलाईबारी YTF वाइस प्रेसिडेंट शिहानु मॉक, YTF के धन मोहन त्रिपुरा समेत अन्य। मीडिया फ्रेंड्स इ जगह जों 38 जुलाईबारी YTF नि बिसिंथि खलाय जों कायसा प्रेस मीट जों लिंखनानै नांखा दिनै जगह फाय मानजा फायजाक दं दिनै जुलाईबारी एसेम्बली नि ओय दिनै कलसिमुख सब जोनालनि चेयरमैन दिनै बरंगनां बेलिसन त्रिपुरा बेयो फाय मानजाक दं दिनै YTF नि सेक्रेटारि दिनै बरंगनां दिनै देवेंद्र त्रिपुरा बेयो फाय मानजाक दं दिनै YTF नि केसियर दिनै बरंगनां धनमोहन त्रिपुरा फाय मानजाक दं दिनै YTF नि तेबो आदंर जतन बेलेगखौनो हामबाय मायाफार दिनै दिनै प्रेस मीट जरा फाय मानजाक फैमानि बागै जों दिनै इ जागाव दिनै उद्देश्य बा दिनै जे प्रेस मीट लिंखमानि मेन उद्देश्य हा जों थांनायो दिनै विभिन्न सोशल मीडिया ते दिनै न्यूज चैनल नि बिसिंथि खलाय जों नुहा दिनै जुलाईबारी एसेम्बली नि कायसा ताखौ दिनै मुंहा हरिमोहन त्रिपुरा बफानि मुं हासुग्राय त्रिपुरा दिनै आबांसरा डिसी विलेज नि दुर्गा प्रसाद पारानि दिनै पोस्ट ऑफिस ठाकुरसरा PS बाइपुरा जों बुनि बिसिंथै जे बुबाग्रानो लाइबो जे करक सामानि आ करकनो जों दिनै बेलायखौनो दिनै YTF नि अङै जों बनो सेलेंजाव आबनो जों कन्डेम खालायो बो जे रकम वार्ड दिनै बुबाग्रानो लावै यूज खालाया जे ककथाइबो साहा आबो बेलायखौनो दिनै नांगिया आबो दिनै ओ ककनो जों तामाहनाय बिलायखौनो साजागिया अबति हाय ककनो जे सामानि आबनो ते जों बनो जों दिनै 38 जुलाईबारी नि अङै जों बनो दिनै आबनो सानानि मचु जे बो दिनै प्रेस मीडिया बा सोशल मीडिया नि बिसिंथि खलाय दाक्तिनो फायै बो दिनै बुबाग्रानि थानि मात सानानै अंथों बुबाग्रानि थानि खमा सानानै अंथों बुबाग्रानो दिनै बुबाग्रानि थानि नाहारमों सानानै अंथों अंगिया हनके जों YTF जे सामानि आबनो ते जों बनो जों दिनै 38 जुलाईबारी नि अङै जों बनो दिनै आबनो सानानि मचु जे बो दिनै प्रेस मीडिया बा सोशल मीडिया नि बिसिंथि खलाय दाक्तिनो फायै बो दिनै बुबाग्रानि थानि मात सानानै अंथों बुबाग्रानि थानि खमा सानानै अंथों बुबाग्रानो दिनै बुबाग्रानि थानि नाहारमों सानानै अंथों अंगिया हनके जों YTF दिनै YTF नि बिसिंथि जों गोबांमा सभा कतर खलायनाय बिनि बागै जों लीगली एक्शन लानो थांनाय आबनो जों FIR खलायनाय बिनि मुङै जों FIR खलायनाय बो जुदि जों तामाननाय बुबाग्रानि थानि जुदि खमा सानजानला जों साइमानो दिनै बुबाग्रा दिनै दफानि बागै दिनै तिप्रासा दफानि बागै दिनै इ जागा अखाय फायजा दिनै जाति दफाना हामजाबै दिनैबो अखारै फायजा आबनि बागै जों एकमात्र दिनै बुबाग्रानि बिसिंथिनो दिनै मोथां जाय माननाय बुबाग्रानि बिसिंथिनो जों दिनै तामाने खानसा होय माननाय बुबाग्रानि बिसिंथिनो दिनै दफा मोथां जाय माननाय आबनि बागैबो इ जागाव जे सामानि बुबाग्रा दिनै 2023 इलेक्शन नि परे तामाने साबो खारै थांनायनि साव दिनै शिलं खारै थांनायनि साव आबनि बागैबो सानानि मचु बुबाग्रा हा दिनै 184 जन राजानि राजबंश तिनियो
ताबकबो तंगनाय बो उलोबो तंगनाय सब समय तंगनाय इ त्रिपुरा हावनो तंगनाय अबनि बागै तिनी इ राजानि राजारकनि हाव तंगैनो बो तिनी और जिनि बुबाग्रानि बिरुद्धे जे एरकम करक सामानि आबनो जों तिनी YTF नि अनगोनो जों बेलायखोना सिलेंमा याहार अबनि बागै जों तिनी बुबाग्रा जे तंगनाय जों 2023 जे लास्ट फाइट आबनो जों जितिनाय आबनि बिसिंति क्लाय जों सानामुचुङो दिनै दाक्तिनो फायै प्रेस मीडिया अथवा सोशल मीडियानि बिसिंतिबो दिनै क्षमा सानानै उंथों अंग्यानके जों बिनि बागै लीगल एक्शन लानाय ताबक जोंनि साब जोनाल चेयारमेन जोंनि बरंगानां बेलिसन त्रिपुरा कयेकटा करपसन हामबाय তিনি যে মানে তিনি একটা উদ্দেশ্য যে তিনি বাবারামের উপরে করমনি বিশিন্তিগুলো অ্যাটেক খাই মানে যে বিশিষ্ট ক্রক সাবই তিনি বাবারানো বেজতি খাই মানে जों মনে খুব ছিলেঙো जों যে হাই কক থাই রঙা যে জাতি জাতি महाराष्ट्र क्षमा सानै बा जोंनि दफानि क्षमा सानानै अंथों जोंनि त्रिपुरा सा जों फोरखौ आसुइ दंनाय गैया जों दफानि राजानि जों दिनै पार्टिनि गैया जों त्रिपुरा मथानि गैया जों दिनै एकटा त्रिपुरा सावै जे जोंनि त्रिपुरा सानि बिरुद्धे करपसन जों इ हावो बंनो जे एरकम खालाय करप सारoi सुजुग खालाय तंजिया जे कायसानि उपरे कायसा दिनै एटेक खालाय दं माने दिनै हुमकि दुमकिल' माने अबनो जों बेलायदे सिलेङो যারা যে চিনি মহারাষ্ট্রनि উপরে যে हाय कक साइ तंनाय रङ नायकि पाताल कइना अंथों नायकि रेवती मोहन अंथों नायकि जे कुन एकदम पाब्लिक फांथों जुदि जे आखाय सानाय रङ जों नंगो सावो जों बहुत दिन रुकुक तंहा जे नंनि करona सह्य खालाया गोबांमा जाते नेक्स्ट टाइम जे कुनु ब्रक जुदि आखाय क्रक जुदि हुमकि दुमकि लाय जोंबो एक्शन लानाय जोंबो त्रिपुरा सानियाव जों 184 जन राजानि सेंक्रा बयनि फायजाक हा गोबांमा हावकुं कब्लायनि फायजाक जों गोबांमा बिश्व युद्ध रुलाय फायजाक जों महाभारतनि क्षेत्रथिखौ जों दुदुखलाय फायमाने जों ओ सेंक्रा रखसे जों ओ त्रिपुरा रखसे जे हाजार हाजार बছर जों दुदुखलायबो जिदि फायजाक जोंबा मुकाबिला खायन थांगाय जों जुदि बासाव हमलाय किन्तु अनेक बेजाल हमलाने नंनो बार बार कयो जे नंनि ओ सब करक बिसि सामाने हुमकि दुंगिनो टोटेल बाराने अंथों आं पूरा जोंनि जरा दफा तंनाय रक नरक ताफानो सिसाया न ताफानो सिसानि अंथों जे जों ताय आरो सिंसिं तंलिया जों जे जोंनि महाराष्ट्रनि बिरुद्धे कक सानाय जों मनो जोंनि त्रिपुरा हाव जों मनो कोनो दिन क्षमा खायमागला दाति दातिनो नरक महाराष्ट्रनि थानि बिसिंतै क्षमा साननो अंथों न असंग सुजुग रुनाय सुजुग बार बार सावनो कय जागो जे महाराष्ट्र जे हाय क्ले माने गोबांमा बिसि कक साय हिनमानि बा एटेक खायनाय हिनमानि अबरावनो जों बेलाय सेलेङो किन्तु मो हाय नरक माने हिजरा हाय क्ले कक सामानिनो जों खूब सेलेङो नरक अमा हाय कक सारि नरक बार बार रिक्वेस्ट खालायो जाते नेक्स्ट बार मो हाय अंगेतै जत जोंनि त्रिपुरा दफारक नक थानसावनि हिनै महाराष्ट्रबो साख्लाय दङ जोंबो जत थानसावनि नाय दङ नकबो जत थानसाव फायदि असुस्ति कक साव ताय महाराष्ट्र कुनु कायसानि त्रिपुरा वालायरानि कक साया दिनै कुनु महाराष्ट्र पार्टीनि बागै कक साया दिनै दफा थानसा खायनि बागै दिनै मानथाय दिनै लाथानि बागैसो दिनै बो इरो फायै दिनै त्रिपुरा सकबाय दिनै राजा हमै बो दिनै सिगां बासाय दङ तानि होमबा जों गोबांमा नुखा राजनीति खायनायावनो ब्रक गोबांमा जोंनो थुङै दङै बा जोंनो 25 बोसोर थुंगा ताय 70 बोसोर थुंगाय दंखा जों ताफानो जों कुनु रास्ता करै जोंनि थांनानै ताय जों लास्टनि महाराजनि जे इमांनो जे सामानिबो जों मनो साक्सेस खालायनो नाङो न दफानि बरगङै न ओकगनो गांखै सियो जों ब जागा दं जों बाय खायफो जोंनि बयनि दफारबाय जों सेटक फेटक खायजांमानि अबनो नक चिन्ता खाय नाङो जे तिनि महाराजनि एगेन्स्ट कक सिया कारै नक जों त्रिपुरा सरक अङै नक जों त्रिपुरा सरनो लगे रान नांमानि के नरक जुदि अब हाय करक साइ दं खाय
जों थानसा बायखांनाय जों बायखाय जोंनि सानमुंनो जों जोंनि ग्रेटार टिपनो बायखाय सारामनाय ओंखाय जोंनि जे तहग्रनो जे जोंनि बुहु पाताल कन्या जोंनि रेवती मोहन जतनो हिनो नरक फाइबायदि जोंनि लगे ननो ताबो वेलकाम हायो जोंनि त्रिपुराम थाव जोंनि दफा थानसाव फायदि हिनो जों ताबो ननो हिनो जे नताफोरनो गाम अंगन समयनो ताबो तंख किन्तु नरक जे महायखाय थां दं हंखाय नरनि बागै खुब परिंखा जाया थानाय जोंनो गममा खमाखाय फाइजाक ताइजों खमाखाय मागला उमा हायरंनो ताइजों ब्रुक सह्य खाय दंहा ओंखाय नरक जाति माप सानै जाति ओ अबनो समाजनि मारा सुंथै ससियेल मिडिया दै समाजनि नक जाति मेरे जों जत न साव नरक ओ खबर न थों नरक जाति ओ कगनो जत जागाव जाति सैनानि बागै आं ससियेल मिडिया रंना हामबायरो मिडिया रंना हामबायरो सुनानि करक हामबाय।